जिसुआ बाखनाय जाथों गोबारै जिसुआ बाखनाय जाथों जिसुआ बाखनाय जाथों हालेलुया हालेलुया जिसु हालेलुया जिसु हालेलुया बे समाव गासै आइ आफानि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आं नोंथांमोननिसिम जोंनि जिउआव फोथायनाया माबोरै बांलाङो आरो बे बांनायनि थाखाय इसोरनि बोसोना जोंखौ मा गोहोम होयो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननिसिम बिजिरनो थाखाय आखायाव लाबाय साफ्रोमबो जों इसोरखौ फोथायो दहायनो आं बुंलांखाबाय फोथायनायनि गेजेरजों नोंथांमोना बे जायगायाव नुजाफैनो हादों फोथायनाय जायनाव गैया बेखौ इसोरखौ इसोर दं होननानै बे बुहुमाव इसोर गैया होननानै गोबां मानसिफ्रा सुबुंफोरबो थानो हागौ नाथाय नोंथांमोना साफ्रोम इसोरखौ दं होननानै फोथायो सोरगो दं होननानै फोथायो इसोरा नंगौ होननानै फोथायो आरो इसोरानो जोंनि गासैबो गुदि जाजेननायाबो बेनो गुदियाबो बेनो बे फोथायनायखौ लानानै नोंथांमोना दिनै नैबे अखाफोर दानफ्रामबो 13 तारिख खालाराव फैनायाव दिनै बे एडभान्स दिनै लानायाव नोंथांमोना नुजाफैनो बे खाबुखौ हादों बे खाबुआनो जादों साफ्रोम इसोरखौ फोथायनाय दा बिनि सोमोन्दै आङो फोथायनायाव बांनायनि थाखाय इसोरनि बोसोन आरो बे इसोरनि बोसोनखौ होनो थाखाय आङो माथाइनि 9 बालाब 1 निफ्राय फरायग्रोनो लादों गोजौआव लिरनाय दं सासे ससे गोथै मानसि जिसुआ न'आव जेब्ला जिसुआ नावआव गाखोनानै गावनि नोगोराव बारलांफिनबाय आरो बेयाव खायसे मानसिफ्रा सासे ससे गोथै मानसिखौ बैसाङाव फुथुनानै बिनियाव लांदों आरो जिसुआ बिसोरनि फोथायनायखौ नुनानै बे ससे थैनाय मानसिखौ होनदों अफसा गोहो खालाम नोंनि पापफ्रा नागारजाबाय बे समाव गोथार लिरनो गोरोंफोरनि सोरबा सोरबा गोसोजों गोसो सानदों बियो इसोरखौ बासिदों जिसुआ बिसोरनि साननायफोरखौ मिथिनानै होनदों नोंसोरो मानो गोसोजों गोसो गाज्रि सानदों मानोना बबेखौ बुंनो आलथुआसिन नोंनि पापफ्रा नागारजाबाय नङाब्ला बुङो नोङो सिखांनानै थाबाय आन्थाय नोंसोरो मिथिनाय बायदि मानसिनि फिसा हौवाया पापफोरखौ नागारनो बोलो दं होननानै अब्ला बियो बे ससे थैनाय मानसिखौ होनदों सिखां नोंनि बैसांखौ लानानै नों गावनि न'आव थां आरो ससे गोथै मानसिया सिखांनानै गावनि न'आव थांदों बेखौ नुनानै दाफाफ्रा गिख्रंदों आरो मानसिफोरनो बेबायदि एखथियार होनाय इसोरखौ बाख्नायदों बेनो फोरबोनि गाहाम खौराङा जिसुआ बाख्नाय जाथों हालेलुया हालेलुया अन्धग्रा गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबायफोर जों दिनै गोथार गाहाम खौरां माथाइ 9 बालाब 1 निफ्राय लानानै जों फरायनो मोनबाय आरो जों खोनादों सासे ससे गोथै अन्धगाफोर ससे गोथै मानि पेरालाइज जेरै सोरबा आखाइया सोरबा आथिङा सोरबा जेरबानिफ्राय सोरबा खुगाया बेबायदिनो पेरालाइज जानायफोर गोबांथार जों नुनो मोनो बै समाव ससे गोथै जायखौनो बे जेरबानिफ्राय बे जेबो लरसर गैलिया जाय सुबुङा गोबां डाक्टारनाव थांबाय गोबां अजा नागिरबाय गोबां मुलिफोर बाहायबाय अब्लाबो दिनै बियो सोखाजानायखौ मोनाखै गोबांथार बे गिदिर गिदिर डक्टरफोरनाव गोबां रांखावरि गारनानै गोबांथार मुलिफोर जानायजों बियो फाहामजानो नाजादों गोबाव बोसोर दिनै बियो पेरालाइसआव गोग्लैनानै दंमोन थाबायनो हाया बे बिसिनावनो जायो बिसिनाव खियो बिसिनाव हासुयो बेनि गासैबो जिउ दानांगौ बे बिसिनायावनोमोन जायफ्रा पेरालाइस जायो बिसोर मिथिगौ थाबायनो हायो सुबुंफ्रा बिसोर मिथिगौ फायखानाव थांनो हाया गावनि नांगौ खामानिनि थाखाय थाबायनो हाया बियो बिसिनायावनो थानाङो बेसेबां मैखुना बिसोरनो गावग्लियो मानोना सोरबा हाई प्रेसार जानानै सोरबा ल' प्रेसार जानानै सोरबा गोग्लैनानै गुबुन गुबुन रोखोमै सोरबा मोदोमनि अंग हानिफोर जानायखौ जोङो बे बुहुमाव नुनो मोनो खोनानो मोनो आरो गोबांथार जोंनि साखाथि फाखाथियावबो दं
बेबायदिनो 2024 मायथाइनि सिगां जिसुनि बै समाव बै आमालाव सासे ससे गोथै जायो बियो नैबे माखासेया बिहा उदायगौ आरो माखासे ससेया बे उदायलिया बे थाबायनो हालिया बियो अराय सम बिसिनायाव थानाङो बिसिनायावनो जानाङो बियो बिसिनायावनो सान हर गावनि जिउ मोदोमखौ बियो बाहायनो थानानै जिउ सोलिनांगौ जायो गोबां डाक्टारफोरनाव थांब्लाबो बे सोखाथानि राहाखौ मोनाखैमोन गोबांथार मुलि जाबाय बे गोबांथार दाब दाब जायगाफ्राव बियो गिदिर गिदिर हस्पिटालाव थांबाय थेवबो सोखाजानायखौ मोनाखै नाथाय जिसुनि सोमोन्दै खोनानो मोनदों जाय नाजारेथनि जिसु बियो खानाफोरखौ नुयो लेंग्राफोरखौ थाबायो गोथैफोरनो जिउ होफिनो अब्ला बिनि सोमोन्दै गोबां बिथोर खोनानो मोनदों दाबो जोंनि गोबां बिदा फंबायफोर बे बुहुमाव जिसुनि सोमोन्दै मावनायफोरखौ जोङो नुयो आरो खोनायो जायनि थाखाय जेरै गोबां मानसिफोरा फोथायनायनि गेजेरजों दिनै बे सुबुङाबो जिसुनि सोमोनांथाव मावनायफोरखौ बे खोनानो मोनदों बेनिखायनो बिनियाव फोथायनाया फैदों दाब दाब जायगायाव जिसुआ जेरै गोबां सोमोनांथाव मावनायनि गेजेरजों बियो गावनि नंगौ आरो सैथोखौ आरो बे नंगौखौ बे बुहुमाव फोरमायदों अन्नायगाफोर माने इसोर आरो बे इसोरा मावनो हायै जेबो गैया जेरै लुकासनि 1:33 दं इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया जाय इसोरनि फिसा इसोर जिसु ख्रिस्ट मावनो हायै जेबो गैया बेनि सोमोन्दै बिसोर गोबां खोनानायलाय सानसेखालि अन्नायगाफोर जेब्ला जिसु ख्रिस्टआ नावआव गाखोनानै गावनि नोगोराव बारलांफिनबाय मानोना बियो गोबां सागोर बारनानै नावफोरजों थांनानै बे गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बे गिदिंहैयोमोन बेबायदिनो बै समाव जिसुआ नावआव गाखोनानै गावनि नोगोराव बियो बारलांफिनबाय जेब्ला बे गावनि नोगोराव सहैयो आरो बे खायसे मानसिफोरखौ नुनो मोनदों बेनि गेजेराव सासे ससे गोथै मानसिया बेखौ लानानै फैदों बे गाव थाबायनानै फैयाखै अन्नायगाफोर जोंनि गेजेराव सासे जानो हागौ बै बागानथलानि बिथाङा बे समाव बियो बिसिया बोरै टेस्टिमनि होदों बियो गाव जानोबो रोंलामोन बे बिसिनाव थायो गोबांथार बियो डक्टरफोरनाव थांबाय सोरबा नाजाग्राफोरजों बार बार थांबाय जेबो फिथाइ मोनाखै अब्ला बियो इउटुबाव नुनो मोनदों बेनिखायनो बे अखाफोर दानफ्रोमबो 13 तारिखआव नैबे जायगायाव बियो खोनानायजों बिसिखौ बे बुंदों आंखौ लां बे जायगायाव नैबे जायगायाव लाबोनो थाखाय बिसिखौ खावलायनायलाय बिथाङा गावनि हिन्जावखौ खावलायनायलाय आरो बिथांखौ बिसिम लाबोनाय जादों सोर लाबोखो गाव थाबायना फैयाखै मानोना बिथाङा थाबायनो हाया बिथाङा पेरालाइज बागानथलानिफ्राय बिसिम फैनोबो बे हाया गावनि न'आवनो फायखाना खालामनायावनो सोरबा बेखौ लानानै थांनांगौ अब्ला बिसिम बोरै फैनो जेब्ला बिथाङा बिसिम फैयो बे फैनायाव बेजों जानो हागौ बेटारि रिक्साजों बेखौ लाबोनाय जादों आरो बेटारि रिक्सानिफ्राय बियो बिसिम ओंखारफैनो हाया सोरबा बेखौ बामनानै बा सोरबा बेखौ हमनानै बिथांखौ बे जायगायाव जिरायहोदों जाय फोरबोनि गेदेर अननायजों जानो हागौ सानसे समाव फोरबो जिसु ख्रिस्टआ बेखौ गसंहोबाय आरो बेखौ बिथांखौ जिसुआव थाबाय होबाय आरो बिथाङा जानो हाबाय आरो जोंनि गेजेराव बे दाबो दं अन्नायगाफोर बेनिखायनो बे ससे गोथै जानाय सासे सुबुङाबो जिसुनि सोमोन्दै गोबां खोनानो मोनदों हालेलुया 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 जिसुआ गोबां सोमोनांथाव मावनायफोरखौ बियो खोनानो मोननायजों लोगोसे बिनाव फोथायनाया फैदों जाय फोथायनायनि गेजेरजोंनो दिनै बियो बे जायगायाव गावखौ लाबोनो थाखाय नाथाय बै समाव गारि मटर गैया दानि बायदि बे बेटारि रिक्सा दानि बायदि गारि बेबायदि गैया बेखौ माजों लाबोदों जानो हागौ बैसाङाव बेबायदिनो साब्रै मानसिया ओरै बैसाङाव बेखौ थिखांनानै लाबोदों जिसु ख्रिस्टआ जेब्ला मोनसे न'आव दंमोन गोबां हाजार मानसिफोर गोबां दाफानि गेजेराव बे ससे गोथै एबा पेरालाइजखौ जिसुनिसिम लाबोनो थाखाय बिसोर हायाखै अन्नायगाफोर जाय ससे गोथैया
जेब्ला बियो हास्थायनानै फैदों फोथायनानै फैदों आं जिसुनि खाथियाव थाङोब्ला जिसु आंखौ दांगोन आरो जिसु आंखौ सोखाथारगोन बे गोगोम बे गेदेर फोथायनाय बेनिखायनो बे गावनि फोथायनायखौ लानानै बे गावनि न'नि मानसिफोरखौ लाबोनो थाखाय अन्दायगाफोर बियो खावलायनायलाय जेब्ला बेखौ लाबोदों लाबोनायाबो गोबां दाफाफोर हाजार हाजार मानसि जिसुनि खाथिसिम सफैयाखै मानोना बियो दाफानि सोरगिदिं होथेजानायाव बियो बै सुबुङा जिसुनिसिम बिनिसिम बे हाबनो हायाखै अब्लाबो बिनि फोथायनाया लोरबां जायाखै बिनि फोथायनाया अनफिनाखै आं मानसिखौ लोगो मोनाब्लाबो आं जेरैखिब्लाबो आं बेखौ लोगो हमगोन जिसुखौ लोगो हमथारगोन बेनि गेदेर बरसा आरो थांखि नाथाय जोंनि फोथायनायासो बेबायदि ससे गोथैनि बायदि नङा खोमा मानोना जोङो दान्दिसेनि जोंनि फोथायनाया बायो अन्दायगाफोर दासो सासे आइजोआ आंनि सिगाङाव बुंफैदों आदै जोङो जायगाखौ आन्दायनानै दासो सफैदों सोरमोन बेयो आखाइ दैखानाय नाथाय बिथांनि फोथायनाया थारखाय जेरै हामबाय होदों दिनै बेयो आन्दायदोंब्लाबो बियो नार्भास जायाखै डिसकारेज जायाखै जुदि आन्दायनानै लोगो मोनाब्ला आं थांफिननोसै साननाय फैगौमोन नाथाय बियो आं लोगो मोनथारगोन आं बे जायगायाव फैफेराखै आं बे जायगायाव थांनो हाथारगोन गोबां मानसिनाव सोङै जानांगौ बिथांजोआ इसोरनि गेदेर अननायजों गावनि फोथायनायजों बे जायगायाव सफैबाय बे उनफिननानै थांफिनाखै बियो डिसकारेज जाना थांफिनाखै गावनि फोथायनायजोंनो बे जायगायाव सफैबाय अन्दायगाफोर बै समावबो जाय ससे गोथै बे सुबुङाबो गावनि फोथायनायखौ बे उनफिना जासेनो बेयो आङो जिसुखौ जेरैब्लाबो आं लोगो हमथारगोन आरो बेनि खाथियाव थांनो मोनगोन नाथाय गोबां दाफा हाजार हाजार मानसिनि गेजेराव बेखौ आं बोरै लोगो हमनो नाथाय बेनियाव इसोरनि गेदेर साननायजों मानोना जे न' सिङाव दङ आरो फारसेथिं गाखोग्रा दं बेनिखायनो बे जाय गाखोग्राजोंबो बे मानसिया गाखोलांनो हाया बेखौ लाबोग्रा सहाय खालामग्राफ्रा अब्ला बै गोजौआव गाखोनानै बेयो खाफ्रा न' बे खाफ्रा न'खौ गंफा बेनिफ्राय उखुमनि खाफ्राफोरखौ गंफा बख'नानै अब्ला बै गोजौनिफ्राय लामा ओंखारबाय गाखोलांनानै आरो बिसोर बै सुबुंफ्रा सहाय खालामग्रा हेफाजाब खालामग्राफ्रा बे ससे गोथै थाबायनो हायै सुबुंखौ बियो बैसाङाव दिखांनानै बैसाङाव दुरुं दङ दुरुंजों जिसुआ जे जायगायाव गाहायाव रुम सिङाव दङ आरो बे जायगायाव बिसोरो बे जायगायाव बेनो खोख्लैहरबाय खोख्लैनो माने लासैनो नामायहरबाय अन्दायगाफोर जिसु ख्रिस्ट'आ बिनि फोथायनायखौ नुनानै सोमोनांदों गुबुनफ्राथ' मानसिखौ होंगो दोंगोनि गेजेराव लोगो मोनाबा थांफिनगौमोन जों मालाबा लाइन जालायनांगौब्ला जोङो बानाय फैयो लाइन जालायनांगौ नांफिन आं दाखालि हस्पिटालाव जेब्ला लाइन जानायाव जेब्ला आङो बिजि सुजानो थांदोंमोन मानो सैमाया न'नि सैमाया एसे आसुखर हाबनायखाय आङो बिजि सुजानो थांनायाव लाइन जालायनांदों बिराद लाइन जालायदों बानाय फैबाय आङो गाबोन फैनोसै होननानै फैफिनबायबो आङो बेनिफ्राय सासे डक्टर सासे सिनायनाय बे सारजों रायज्लायहरफिननायाव फै बे सारा जेब्ला लेंहरो अब्ला लाइनाव सिगाङाव थानो मोनबाय मानो आंहा मानसिफोर नेगासिनो दङ काउन्सिलिं लानो बिजानो ओरैबो आं हस्पिटालाव दङ आं बिजि सुजानो बानाय फैबाय आधा घन्टानि बारबाय आधा घन्टाखौ आं नेया बानाय फैदों नाथाय बे ससे गोथैया बानाय फैयाखै मेंनाय फैयाखै नार्भास जायाखै जेरैब्लाबो आं जिसुखौ लोगो हमगोन बिनि फोथायनाय बेनिखायनो बिनि फोथायनायखौ नुनानै जिसुआ सोमोनांदों जाय गोजौनिफ्राय गाखोनानै उखुमजों गाखोनानै बे खाफ्राखौ बोखारनानै दिनै जिसुनिसिम बेखौ हरदों आरो जिसुआ बिनि फोथायनायखौ नुनानै नायदो अन्दायगाफोर जोंनि फोथायनाय बेबायदि जानो नांगोन आरो जिसुआ बिसोरनि फोथायनायखौ नुनानै बे ससे थैनाय मानसिखौ होनदों अफसा गोहो खालाम नोंनि पापफ्रा नागारजाबाय हालेलुया अन्दायगाफोर
बे मानसिया जेरै थाबायनो गोहो गैलिया गसंनो गोहो गैलिया जानो गोहो गैलिया बायहेराव थानो गोहो गैलिया नायदो जिसुआ मा बाथ्रा गोहो खालाम जाय गोहो गैयै बोलो गैयै लोरबांखौ जिसुआ माबायदि बेनो गोहो होखो गोहो खालाम जिसुनि फंसे बाथ्राजों बिनि बोलोआ बेनाव हाबबाय जिसुआ बेखौ बोलो होबाय बेबायदिनो अन्धागाफोर जोंनि सोरबा बिदा फंबाय बिनानावफोरा बेबायदिनो गोबां बेरामाव सैनाङोब्ला बे दुखुआव गोग्लैनाय मानसिखौ नोङो माब्लाबाबो नों थैसिगोन होननानै दाबुं नोङो बेबायदि बेरामाव नोङो थानाय नंला होनना दाबुं जेबो सिन्था खालामनाङा इसोर दं बेखौ बुं नोङो इसोरा अनगोन नों हामगोन बेबायदि गोहो खालामनो थिननांगौ नाथाय सोरखौबा नोङो सिरियास जानायखौ लोगो मोनोब्ला बुङो नामा नोंथ' बारा गोबाव जोरनाय नंलांदां नों थैसिगोन नों बे बेरामजोंनो नोङो थांसिगोन बेबायदि मानसिखौ लोरबां दाख्लाम बेबायदि मानसिखौ नोङो बेबायदि गोसोआव बोलो गैयै दाख्लाम बोलो हो नोंनि फंसे बाथ्राजों बेबो थांना थानो बोलो मोनगोन गोहो मोनगोन नाथाय जोंनि सोरबा आइ आफामोना गोबां सिरियास जानानै सोरबा बेरामाव गुबुन गुबुन जेंनाफ्राव सोनारदोंब्ला नों बेखौ गोहो खालामनो थिननांगोन इसोरनाव फोथायनो थिननांगोन नों बेखौ सोरबा इसोरनि धोरोमनि खामानि मावग्राफोरनियाव लाबोनानै बेखौ जिउआव गोख्रों खालामनो थाखाय बिनि जिउआव बोलो मोननो थाखाय नोङो जिउआव आवगायनांगोन बिसोर थार फोथायनाय नाथाय नोङो गावबो लोरबां गुबुनखौबो लोरबां खालामो गावनि फोथायनाया दुर्बल गुबुनखौबो फोथायनाया दुर्बल खालामोब्ला नाथाय बे सासे इसोरनि फिसा जानो समायथावा बेनिखायनो अन्धागाफोर जोङोबो बुंनो नांगोन जिसुआ जेरै बुंदों गोहो खालाम फिसा जोंनि खाथि खालानि सोरबा खुरमा गुस्थि सोरबा फिसा सोरबा बिदा सोरबा फंबाय सोरबा बिब' बिनानावफोर बे समाव बेबायदि सोरबा लोरबां देहायाव दङब्ला जों बेखौ बुंनो नांगोन गोहो खालाम बे समाव अन्धागाफोर आंनि फिसा आलफनसा जेब्ला प्रतिसा हस्पिटालाव दङमोन बे गावनि लोरबां देहाखौ मोननानै गावनि गोबां आइखां बायखां दुखुखौ मोननानै बे बिमानि आखायाव हमनानै मामा आं थैसिगोन ना मामा मामा आं थैसिगोन बिमाया गाबनो ओंखारदोंब्लाबो गावनि मोदैखौ हमथानानै फिसाजोखौ गोबोरामदों नङा सना नों थैया नों मोजां जागोन फिसा आं मोजां जागोन ना मामा आं थैनाय नङा बे गावखौ थैगोनखौ गावनि लोरबांखौ गावनि दुखुखौ मिथिनानै बे गाबनानै बिमाखौ बुंदोंमोन प्रटेसा हस्पिटालाव मामा आं थैसिगोन ना आं थानाय नंला मामा मोदै रथ'थ' गाबनायाव बिमाबो गाबनो सानब्लाबो हमथानानै बियो गोबादों नाथाय फारसेजों बे नुनो मोनै बिनि मोदैया बिमानिफ्राय गदों फिसा नों थैया फिसा नोंखौ जों मोजां खालामसो लाबोदों बे जायगायाव आरो बे समाव बे बुंदों फिसा जेब्ला नोंखौ डक्टरा बिजिरगोन नों हमथा जेब्ला नोंनि मोदोमखौ हागोन नों हमथा गोसोखौ हमथा गोहो खालाम बिमाया बुंदों आरो बे समाव जिसुआबो जेरै आथिङाव आखायाव बाब्राब बे गाजोलदों जेब्लाबो गासैखौबो सहायजोबदों गासैखौबो सैदों नोंबो सैदो सना मामा आं सहायगोन आं सैगोन बेसेबांबा जेब्ला नानि आलफनसाखौ जेब्ला बिनि किडनिखौ टेस्ट खालामनो बाय'प्सि टेस्ट खालामनो थाखाय जेब्ला बेखौ लाङो एम्बुलेन्सजों मोनसे हस्पिटाल लाङो जेब्ला बे समाव आं हाबनो हायाखै बिमाया हाबफाना बुंदों जेब्ला बिनि किडनि खाथिनि बे अहायखौ हाफ्लङो अब्ला बे समाव बे मामा आं सहायगोन मामा आं जिसु बादि आं सहायगोन मोदै रथ'थ' गाबनानै बियो फिसाजो आलफनसाया बिमानि आखाइ हमथानानै गावनि अहायखौ हाफ्लंजादों बेबायदिनो जोंनि अनजाग्रा आइ आफा बिदा फंबायफोर जोंनि सोरबा बिमा बिफा सोरबा बिदा फंबाय सोरबा बिब' बिनानावा सोरबा लोरबां देहायाव दङब्ला सोरबा सैनानै दङब्ला जेब्लाबो जों बिसोरखौ इनकारेज खालामनांगोन थुलुंगा होनांगोन बोलो होनांगोन नोंनि बे बाथ्राजोंनो बे गसंथानो बोलो मोनगोन नोंनि बे गोख्रों फोथायनायाव बेखौबो फोथायनायाव नों बांहोगोन बेनिखायनो नोङो
जिसु ख्रिस्ट बायदि बुंनांगोन गोहो खालाम लोरबां दाजा नोङो थांनानै थागोन लोरबां दाजा नोङो हामगोन नोङो दुखु दाजा इसोरा नोंखौ अनगोन गोबां इसोरनि बोसोनफोर होनानै बे दुखुआव गोलैनाय लामा गैयै राहा गैयै जेरैबो आन्दायनाय सुबुंखौ नोङो बेबायदिनो मोजां लामाजों फोथायनायजों बेखौ फोगोमफिननांगोन बे थार नों इसोरनि फिसा जागोन आन्दायग्राफोर नाथाय जोङो बे मानसिखौ नोङो दुखु होनो नाङा नोङो थैसिगोन नों गोबाव थानाय नंलिया बेफोर बाथ्राफोरखौ नोङो दाबुं मानोना बे बाथ्राजों नों गावखौ सिनायथि होयो नोंनि फोथायनाया नंखाय बे बाथ्राजों नों गावखौ फोरमान होदों नोंनि फोथायनाया इसोरनियाव नंखायथार नाथाय नों थैब्लाबो फोरबोनि थांब्लाबो फोरबोनि हामब्लाबो फोरबोनि हामाब्लाबो फोरबोनि बे गेदेर फोथायनायखौ लानानैसो जों आवगायबोयोब्ला इसोरा नोंखौ बोर होगोन आन्दागाफोर थांनानै थाब्लाबो जिसुनि गोथाङै आरो गोथैयैब्लाबो जिसुनि बे फोथायनायासो जोंनाव थानांगोन हालेलुया